खुलुमबाय आङो सिबिरानि ब्रह्म एसबी बड' निउज चेनेलाव नोंथांमोनखौ आरोबावहाय बरायनानै लाबाय जाय बिथांमोना सानसेयारि खौरां नायनो मोजां मोनो बिथांमोना आंनि बे एसबी बड' निउज चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लानो हागोन मानो होननानै बुङोबा बे चेनेलनि गेजेरजोंनो जोङो सानफ्रोमबो सानसेयारि खौरांखौ फोसावो राजखान्थि समाजखान्थि आरो गुबुन आयदानि सायाव जोङो बे चेनेलनि गेजेरजों थार खौरांखौ फोसावो नोंथाङा जुदि खौरां नायनो मोजां मोनोबा बे चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लानो हागोन BTCनि गासै MCLA आरो EMफोरनि दान बान्थाखौ 30% खम खालामनो थांखि लादों। गुबुन हादराव दावहा जानाया जोंनि BTCआवबो गोहोम। BTC एग्जिकिउटिभ काउन्सिल मिटिं खुंनाय जादोंमोन जेराव माखासे थांखिफोर लानाय जादों। हाग्रामा महिलारि बिथांनि दैदेननायाव इसि मिटिंखौ लानाय जादोंमोन जेराव माखासे थांखिफोर लादों आरो थांखिफोरनि सोमोन्दै BTCनि EM महेश्वर बसुमतारी बिथाङा फोरमायथिदों। बिथाङा फोरमायथिदों दि फैगौ 6 दाननि थाखाय BTCनि गासैबो MCLA आरो EMफोरनि दान बान्थाखौ 30% खम खालामनाय जासिगोन। मिडल इस्ट जेरै आमेरिका, इरान बेफोर हादरफोराव दावहा जाबाय थानायनि थाखाय पेट्रल, डिजेल आरो गेस बेफोरनि साप्लाइआ भारताव बन्द जानायनि थाखाय आरो मुवा बेसादनि बेसेना बांनायनि थाखाय जोंनि हादरावबो रांखान्थिनि आंखाल जादों। बेखौ नोजोर होनानै BTCआवबो गासैबो EM आरो MCLAफोरनि दान बान्थाखौ 6 दानसिम 30% खम खालामनो थांखि लादों। बेनि अनगायैबो बिसायख'थियाव रादाय होनाय बायदियै गुबै हा गैजायै सुबुंफोरखौ सिनायनानै हानि पाट्टा होनो थाखाय जन हिसाबै बा ओनसोल हिसाबै कमिटि दानानै होनाय जादों। बेफोर थांखिखौ लानाय जादों होननानै फोरमायथियो बिथाङा। मैदेरनि गाग्लोबनायजों फिन सासे बर' सुबुंनि जिउ खहा। तामुलपुरनि बगरिबारि गामियाव जानो मोनदों बे दुखुनांथाव जाथाया। बगरिबारि गामिनि थागिबि पौलुस बसुमतारीया जिउ खोमानो गोनां जादों। ओनसोलनि सुबुंफ्रा फोरमायथिनाय बायदिब्ला गामियाव मैदेर फैनायखौ नायनो होनानै गामिनि सुबुंफोरजों लोगोसे पौलुस बसुमतारी बिथाङाबो थांफादोंमोन। नाथाय मैदेरा उल्थायै सुबुंफोरनि सायाव होसोदों। गुबुन सुबुंफोरा खारनानै गावनि जिउखौ रैखा खालामनो हादों नाथाय पौलुस बसुमतारीया लेंग्रा जानायनि थाखाय खारख'नो हायाखै जायनि जाहोनाव मैदेरा बिथांनि सायाव गाग्लोबदों आरो मैदेरनि गाग्लोबनायजों पौलुस बसुमतारीया जिउ खोमानो गोनां जादों। दिल्लीनि गंसे हटेलाव अर नांनानै 21 सुबुंनि जिउ खहा। दिल्लीनि मालविया नोगोराव थानाय गंसे 5 थालानि बिल्डिंआव हरखाबै रोहो अर जोंब्लावदों जायजों 21 सुबुङा जिउ खोमानो गोनां जादों। बे जाथायखौ नोजोर होनानै हटेलनि बिगोमा लवकेश बाजाजखौ एरेस्टबो खालामनाय जाबाय। मालविया नोगोराव थानाय फ्लरिस्ट स्टे B&B हटेलाव बे अरा नांदों। थैनाय 21नि मादाव बांसिनानो गुबुन हादरनिमोन होननानै मिथिनो मोननाय जादों। 21नि मादाव 2आनो गुबुन हादरनिमोन आरो 9आ भारतनिमोन। गुबुन हादरनि जेरै मोजाम्बिक, नाइजेरिया आरो बांलादेश हादरनिमोन होननानै मिथिनो मोननाय जादों। फुंनि 8:50 समाव हरखाबै अरा जोंब्लावदों आरो हटेलनि रेस्टुरेन्टनिफ्रायनो अरा नांजेनदों होननानै मिथिदों। उनाव अर खोमोरग्रा बिफाना फैनानै अर खोमोरनाय हाबाखौ मावनायजों लोगोसे रैखा खालामनायनि हाबाखौबो मावफैदों जेराव 47 हटेलाव थानाय सुबुंफोरखौ रैखाबो खालामनो हानाय जादों। फिथाइनि गलाफोराव दा फिथाइजों बुंफबनाय नङासै? गोजा, गोथां, गोमो आरो गुबुन गाबनि फिथाइफोरजों फिथाइनि गलाया समायसारदों। जाय फिथाइफोरखौ जायोब्ला जोंनि देहाया मोजां जागोन साननानै जोङो गलानिफ्राय फिथाइफोरखौ बायनानै लाबोयो आरो जाफैयो। नाथाय बेफोर फिथाइफोरा जोंनि देहायाव मोजां खालामनो नागारै उल्थायै गाज्रिसो खालामो। जाहोना जाहैबाय फिथाइयाव एम्फौ सुयैनि गुबुन मुलिफोरखौ बाहायो गलादारफोरा। थिग बेबायदिनो बरपेटा रडआवबो फिथाइ सामथाइ मोननायनि थाखाय कार्बाइड लागायनायनि दायाव सानैखौ हमनो हादों। मुङा जाहैबाय असगर आली आरो सामाद आली। बिसोर सानैखौ हमनो हानायनि उनाव बरपेटानि फुड सिकिउरिटि बिफाना फिथाइ सामथाइ फानग्रा गलाफ्राव सेबनो थांदोंमोन। नाथाय फुड सिकिउरिटि बिफान फैनायखौ खौरां मोननाय लोगोनो फिथाइ फानग्रा गासैबो गलादारफ्रानो गलाखौनो बन्द खालामनानै खारखोमालांजोबदों जायनि थाखाय सिग्रोमनाया बा आनजाद नायनाया आबुङै जानो हायाखै। मैयानि सानाव रायजोनि दाब जायगायाव गोबां बारहुंखा बारनायजों लोगोसे अखा आरो गोबां सारअन्थाइ गावनाय जादों। बारहुंखाजों गोबां जायगायावनो न'-बां, दंफां-लाइफां, आबाद फोथारफोराव गोबां खहा जालांदों। बेजों लोगोसे सारअन्थाइ गावनायजों मैयानि सानाव सासे सुबुङा जिउ खोमानो गोनां जादों। बरपेटा
बाहरबारिनि थागिबि अनजु खाना सारन्थाइ गावनायजों जिउ खोमानो गोनां जादों। आबाद फोथाराव खामानि मावनायनि उनाव न' फारसे फैबाय थानाय समावनो लामायाव सारन्थाइ गावनायजों बिथाङा जिउ खोमानो गोनां जादों। बे जाथायनि अनगायैबो गौरिपुरावबो सारन्थाइ गावनायजों मासनि मोसौआ जिउ खोमानो गोनां जादों। बेबायदिनो रायजोनि दाब दाब जायगायाव मैयानि सानाव गोबां बारहुंखा बारनायजों गोबां सिलिंखार जालांदों। बेजों लोगोसे सारन्थाइ गावनायजों सुबुंजों लोगोसे जिब जुनारनिबो जिउ खहा जादों। मैयानि सानाव उन्दै हिन्जावसाखौ जिनाहारि खालामनायनि दायाव साबा दुथांखौ हमदों। बिश्वनाथनिफ्राय हमदों साबा दुथांखौ। बिश्वनाथ जिल्लानि सालिहा चापरि ओनसोलाव साबाखौ एरेस्ट खालामदों। मुङा जियाबुर इस्लाम, आसिफुल आली, जामिल हक, साइफुल हुसैन आरो जामुर उद्दिन। गासै साबाखौ एरेस्ट खालामदों। फोरमायथिनाय बायदिब्ला दुथांफ्रा हिन्जावसाखौ न'निफ्रायनो गारिजों दैखांनानै लांदोंमोन। बेनि उनाव हानजा जिनाहारि खालामहैदोंमोन। दा दुथांफोरखौ सिनायनो हानाय जाबाय आरो दुथां गासै साबाखौबो एरेस्ट खालामबाय बिश्वनाथ पुलिसा। आसामनि लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। जाय लाइमोनफोरा जिएनएम नार्सिं, बिएससि नार्सिं, पोस्ट बेसिक बिएससि नार्सिं, एमएससि नार्सिं, बिएससि इन मेडिकेल लेबरेटरी टेक्न'लजी, बिएससि इन मेडिकेल इमेजिंग टेक्न'लजी, बिएससि इन अपारेशन थिएटर एन्ड एनेस्थेसिया टेक्न'लजी, डिप्ल'मा इन फार्मासि आरो बेचलर इन फार्मासि खालामनो गोसो दङबा नोंथांमोनहा कर्नाटकनि बेंगालराव थानाय एथेना ग्रुप अफ इन्स्टिट्युशन्सनिफ्राय खालामनो हागोन। कर्नाटकनि बेंगालराव थानाय एथेना ग्रुप अफ इन्स्टिट्युशन्सआव मुं थिसननो थाखाय नोंथांमोनहा उदालगुरि गलमायाव थानाय डे मार्केटनि साखाथियाव थानाय नार्सारि कमप्लेक्सआव थानाय रयेल डर्स इडुकेशनेल कनसालटेन्सिनिफ्राय खौरां लानो हागोन, जेराव फ्रि काउन्सिलिं खालामनाय जायो आरो एडमिशननि गासै डिटेल्सखौ नोंथांमोनहा मोननो हागोन। एथेना ग्रुप अफ इन्स्टिट्युशन्सआवनो मावनाय बिथां निसा दैमारिजोंबो नोंथांमोनहा लोगो हमनानै गुवारै सावरायनो हागोन आरो बिथांनि गेजेरजोंनो आसामनि लाइमोनफोरखौ कर्स खालामनो थाखाय कर्नाटकनि बेंगालराव थानाय एथेना ग्रुप अफ इन्स्टिट्युशन्सआव लांनाय जायो। कर्नाटकनि बेंगालराव थानाय एथेना ग्रुप अफ इन्स्टिट्युशन्सनि चेयारमेना फोरमायथिनाय बायदिब्ला आसामनिफ्राय 200नि बांसिन लाइमोन सेंग्रा सिख्लाफ्रा दासान्दि कर्सखौ खालामगासिनो दङ आरो 200नि बांसिननि मादाव उदालगुरिनिफ्रायनो 100नि बांसिन होननानै फोरमायथिदों। बेंगालरावनो 2 हस्पिटाल दंखायो। बेनि अनगायैबो गुबुन गुबुन जायगायाव गुबुन गुबुन हस्पिटालजोंबो टाइ आप दंखायो होननानै फोरमायथियो चेयारमेन बिथाङा। बेनिखायनो जायफोर लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरा बे एथेना ग्रुप अफ इन्स्टिट्युशन्सनिफ्राय पास आउट जादों बिथांमोना रावबो ओरैनो थानो गोनां जायाखै। बयबो गुबुन गुबुन हस्पिटालाव खामानि मावनानै गाव गावनि जिउखौ खुंलांनो हादों होननानै फोरमायथिदों। बेनिखायनो सोरबाफोर गोसो गुदुं लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरा एथेना ग्रुप अफ इन्स्टिट्युशन्सआव मुं थिसननो गोसो दंब्ला बिथांमोनहा 9101486080 नङाब्ला 60028271139 बे जानबुं नाम्बाराव सुलाद लानो हागोन बा खौरां लानो हागोन। गोजोन्थों। खौरांखौ जोबजासे खोनासंनायनि थाखाय गोजोन्थों। उननि समाव आरोबाव जों बेबायदिनो लोगो मोनफिनबावगोन।